नै लोगोफोर, जोंहासो दिनै एन्जर मोनदों। एन्जर मोनजालायसिगोन दिनैबो। माने एन्जर मोनबाय थाबाबो भिडिअ लानाय जाया आरोना। ओमफ्राय दिनैहाय भिडिअ लानाय जाबाय आरोना लोगोफोर। बेखायनो नोंसोरनो सेयार खालामनो होननानै भिडिअ लालायबाय आरोना आङो। नायलांबाय थादो ना मा होनो। ओमफ्राय नै लेखा फरायगासिनो। मा लांनो फैदों नोंलाय? गाइखेर लांनो फैदों। ओइ गाइखेर दहाय। ओरैबायदि आलाय सिलाय जाना दं नै लोगोफोर, फुंनि उथिनाय। ओमफ्राय दाबो जिखौ खनाखै आङो, एकदमबारे आलाय सिलाय नै, मा बुंनो। ओमफ्राय नै दायो बियानैजों बाबाजों एन्जरखौ सावबाय दं आरोना लोगोफोर। बेखौनो दिनै नोंसोरनो सेयार खालामनो होननानै भिडिअ लालायबाय आङो। बेखौनो नायलांबाय थादो लोगोफोर ना मा होनो। ओमफ्राय नै जोंहा बिमा फिसा एन्जर सावनायखौ नायबाय दं नै। गुंग्राया गुंग्राया। थालिर जाबाव न' नोङो दाखालि जानाया थाइनै थाइथाम। थालिर बिलाइ लायनांगौलै नोङो ओइहाय। थालिर मोनना दङ, जाबाव। हरावबा आं बोरैबा नायसनबाय जि लेंबाय थाबाय। जाया। जि लेंबाय थाबाय थालिरावसो। अखल जानाय दावराव नङालै। दद' नै दद' एन्जर। हाथाय खदाल हाथाय थाइनैखौ माराम जाबाय दिखौ मेथाइ जायै जायैलै हाथायालाय। बादालि मा होनो माबा जादों होननानै माबाखै। एख' जायाखै, गावसोरनि लोगोआनो जायो। नांना थाबाय नालाय अरस'बाय बेखौ। बे लामाजों फैबाय, ग्रोब जाबाय। ओइखौ सावरा सेरखौ। सोरनि थां गुंग्राय गदो। जोंहा नै एन्जर सावनाय नायदों नै, ओरै एन्जर सावबाय दं, ओरै गोदाहांदों, ओरैजाय सावहांदों। ओमफ्राय नै दायो गोदाबाय आरोना, गोदासिगोन। नोंबो सावनो रोंगौ बुरै? नोंबो सावनो रोंगौ? रोंलाया थाबाय ने? रोंलाया थाबाय, बिगुरखौ सावनानै होनोसैब्रा। आगैखौ नांगौ। एबार मोनसे होनलायबाय। एथ' गिदिरखौ मानो हरबाय? बिगुर सोलायनायनि फाखा जालायबाय आरो दा। ओमफ्राय नै एन्जर खर'खौ मा बायसा नुदों, आयु अमा खर' बायसा नुलायबाय नै लोगोफोर। ओमफ्राय नै बेदरा ओरैजाय नै बिखा, इ खर', इ बिबु, नैबे मोदोम, नैबे खर' आरोना लोगोफोर। जाना जोंहासो दिनै एन्जर बेदर मोनजासिगोन माने। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय दे लोगोफोर ना मा होनो। बाय बाय, बाय बाय, बाय बाय दे, बाय बाय। ओं टाटा टाटा मामि, बाय बाय।